आंनि बोसोन होनायफोरखौ नोंसोरो जुदि फिट मानियोब्ला आं नोंसोरखौ खर' बानायमारगोन लानजाय बानायनाय नङा। That's a wonderful blessings. नाथाय सोमोनांथाव दुखुनांथाव बाथ्रा सोमावसो नांबाय आं। ओमफ्राय दुखुनांथाव माबायदि जादों? जिहुदिफोरनि जीबन, जिहुदिफोरनि जिउ खांनाय आं एसे खोन्थानि नोंथांमोना मिथियोब्लाबो माबादिहाय 70 सनाव जेरुसालेमनि मन्दिरखौ बेबिलननि राजाया थांनानै नष्ट खालामदों, गोदाव सोराव खालामदों आरो बिथांमोनखौ केप्टिभ्स माने बन्दियाव लांनानै दोनहैदों, खानानैसो दोनहैदों, गावसोरनि बान्दा खालाम लानानै थांदों 70 सनाव। दायो 2023 जाबाय। बेसेबांबा बोसोर सिगां 70 सनावनो जेरुसालेमनि मन्दिर सलमनजों लुजानाय समायना इसोर खुलुमग्रा न' बे न'खौ बेबिलननि राजा नेबुकादनेस्सारा नष्ट खालामहैदों, गोबां मानसिफोरखौ बन्दी खालामनानै लाबोदों, गोदाव सोराव जानांदों। बे समनिफ्राय लानानै बिथांमोना गुबुन राजाफोरनि रायजो खुंग्राफोरनि आथिं सिङाव थानो गोनां जादों। खोनासंदिनि दानिया मा बुंदोंमोन बाइबेला? नोंसोरो जुदि आंनि बोसोनखौ फिट मानियोब्ला आं खर' बानायगोन। इजराइल जाथिया खर' जानो हायाखै लोगोफोर। इजराइल जातिया जिहुदिया खर' जानो हायाखै, लानजायसो जादों, सोरनिबा आथिं सिङावसो जिउ खांनांदों। बेनोथ' दुखुनांथावा जादों। इसोरा बोर होगौमोन। माबायदि बोर होगौमोन? जुदि बिथांमोना इसोरनि बोसोन होनायखौ फिट मानियोब्ला बिथांमोना बे संसारखौ सालायगौमोन, बिथांमोननियाव सुप्रिम पावार थागौमोन। बे गथाय बुहुमनि 198 कान्ट्रिसफोरखौ 198 रायजोखौ जिहुदि बिथांमोनानो सालायगौमोन। इसोरा खर' बानायगौमोन। नाथाय मा जाखो? लानजाय जाबाय। मानो? बिथांमोना इसोरनि होनाय बोसोनखौ फिट मानियाखै। इसोरखौ खुलुमनो नागारै मोदाय दावदायखौ खुलुमदों, बोथोरनि इसोरखौ खुलुमदों, अखा हानायनि इसोर खुलुमदों, जाहाथे माइ आबादफ्रा मोजां जायो, गावसोरनि आबादफ्रासो मोजां जायो। मोदोमनि सोमोन्दो गोनां बोरखौ बिथांमोना हास्थायनानै उन जालांदों। इसोरनि बोसोनखौ मानियाखै। खै बोसोर बिथांमोना सैनांदों? बोसोरसे बोसोरै नङा, 100-200 बोसोर नङा, more than 1800 years long they suffered politically also. बिथांमोना पलिटिकल पावार मोननो हायाखै। राजखान्थियारि गोहो बोलोआ बिथांमोननि आखायाव गैयामोन। गुबुन राजाफोरनि आथिं सिङाव बिथांमोना थानांदों। How long? More than 1800 years long. 1800 बोसोर बादि बांसिनसो बिथांमोना सैनांदों, खस्थ' मोननांदों। मोजां बाथ्रा, इसोरा बिथांमोनखौ अनखांफिनबाय। अनखांफिननाया बेनो, थांनाय 1948 सनाव बिथांमोना उदांस्रि मोनफिनबाय। बे 1948 सननिफ्राय उदांस्रि मोनफिननानैसो बिथांमोना दा आवगायलांफिनगासिनो दं, दावखोलांगासिनो दं। इसोरा गावनि बुंनाय बादि मानियाब्ला बोर होनो हाया लोगोफोर। गावनि बोसोननि सिङाव थायाब्ला बोर होनो हाया। अब्ला जों मिथिबाय जिहुदि बिथांमोननि जिबनाव इसोरनि बोसोन होनायखौ फिट मानियैनि खारनाव बेसेबां सैनांदोंमोन, खस्थ' मोननांदोंमोन, गुबुन गुबुन हादरफ्राव खारसारना थानो गोनां जादोंमोन। बेसेबां सैनांदों बिथांमोना। मोनसे हादोर जानानै गुबुन राजाफोरनि, गुबुन दैदेनगिरिफोरनि, गुबुन पलिटिशियान्स राजखान्थि बोलोनि सिङाव थानो गोनां जानाया सैनांनाय, खस्थ' मोननांनाय, दाहा खालामनांनाय, बांसिन मावख्रुबनांनाय, उदांस्रि गैया, बेबादि जिउ बिथांमोना खांबोनांदों। मानोना बुंखादोंमोन, माखौ बुंदोंमोन? बे डिउटरन'मी बिजाबनि 28 अध्यायखौनो जों रायज्लायबाय थादों जेथिया, बेयावनो लिरनाय दंखायोमोन जे मानिब्ला बोर दङ, मानियाब्ला हले साव दङ। मानियाखिसै जेथिया साव मोननो गोनां जाबाय। खर' बानायनो हायाखै इसोरा। दे दानिया जोंनिया रेभेलेशन बिजाब, बे बोसोन नुजा होजानाय बिजाबनि 1:3 बेयाव मा बुंबाय? Blessed is he who reads and those who hear the words of this prophecy. बे बाइबेलनि बाथ्राफोरखौ जायफोरा फरायबाय, खोनासंबाय, मानिबाय,
고마마यै 있어라 जोंखौबो खर' बानायगोन लानजाय बानायनाय नङा खिन्थु खोथाया जाबाय साननो गोनाङा बेनो जोंबो बे बाइबेलाव लिरनायफोरखौ बाइबेलनि गेजेरजों इसोरनि बोसोन होनायफोरखौ जोंबो मानियाखैना मानिजोबनो हायाखैना बेहाय इसोरा जोंखौबोथ' खर' बानायनो हायाखै जोंखौबोथ' खर' बानायनो हायाखै दिनै जिसे जोंबो साननानै नायनि जों इसोर जिहुवानि फिसा बे गथै बिश्व वर्ल्ड इउनिभार्स बे इउनिभार्सनि सोरजिगिरि इसोरनि फिसाफोर जोङो बेनिखायनो जों सिगां एसे बुंदोंमोन मानोथो जोंलाय निखावरिफोर बायदि जिउ खांखो मानोथो जोंलाय खर' जानो हायाखिसै मानोथो जोंलाय लानजाय बायदि जाखो एसे सिग्रोमना नायनांसिगोन जों गावखौ मानो जों खर' जानो हायाखै मानो जों उन जानो गोनां जादों मानोथो सोर दंहैयो जोंनि बे हादराव बै गोजौ पजिशनफ्राव सोर दंहैयो जोंहालाय प्राइम मिनिस्टार महरै सोर दंहैयो प्रेसिडेन्ट बादि जोंनि मानसिफ्रा सोर दंहैयो गैहैयानो माथो ना जोंनिया बेनो थोखायो जा दं जा जादों जा दंखायो जोंहा बेनो थोखायो माथो गुबुन धोरोमारि बिथांमोनासो जोंनिफ्राय सिगाङाव दंहैयो माथो बिथांमोनासो आवग्रिजोब्बाय खर'नि पजिशनफोरखौ बिथांमोनासो आवग्रिजोब्बाय जोंनियालाय महाथो दे अब्लालाय सानदिनि इसोरा जोंखौ गमाबायैनो खर' बानायमारगोन माब्ला जि समाव जों इसोरनि होनाय बोसोनफोरखौ फिट मानिगोन इसोरा जोंखौ खर' बानायाब्ला थानो हानाय नङा